हेल' लोगोफोर, दिनै आं मोनसे सायारि लानानै फैदों। सायारिखौ लिरना हरदों थुलुंगा बसुमतारी बिथाङा। बिहाबो मोनसे चेनेल दं आरोना, आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन। नोंथांमोना चेनेलखौ चेक आउट खालामहैनो हागोन आरो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन। आरो मोनसे खोथा आरोना, आंहा माने माथोआ गगा मोननानै एसे गाज्रि जाना दं। लोमजादोंमोनबो आरोना, लोमजानाया हामबाय दायो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव। ओमफ्राय थुलुंगा बिथाङा मोनथाम सायारि लिरना हरदों आरोना। थ'दो बिदिब्ला बिथांनि लिरना हरनाय सायारिफोरखौ खोनासंसै। सोरगोआव जोंथि जोंनाय हाथरखिया जेसेबां समसिम जोंबाय थागोन, आंबो एसेबांनो नोंखौ अनलांबाय थागोन। बेसे गोदैमोन नोंनि बुंनाय गोदै राव, नाथाय बबेबानि जावलिया बार मोदाया नोंनि बुंनाय गोदै रावखौ बुख्रिलांबाय। नैबे जावलिया गोसोआवसो दाहा थालांबाय। जिउआव एसेबांल' लिरनो हाबाय आं। बिराद गोहोगोरा रिलेशनशिपआव दंमोन, नाथाय ससेयावनो बायग्लिलांजोब्बाय। मोजां मोननाया